सासे दुखुथिया सुबुंनि नखराव मैदेरा बुफायबोसि खालामफैदों। चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्ज दादगारि हाथिसार ओनसोलनि सिङाव थानाय मैनागुरि गामिनि दुखुथिया नखर थबसा बसुमतारीनि नखराव मैदेरा हरनि 12 रिंगासो समाव फैनानै बुफायबोसि खालामफैदों। बिथां थबसा बसुमतारीहा नखराव रावबो गैजाया होननानै मिन्थिनाय जादों। बे सिफायजानाय न'खौ लुफिननो थाखाय रांनि आंखाल हाजिरा मावनानै जाग्रा सुबुङा माबोरै लुफिनगोन जिंगासियैनो राहा गोथे जानानै दङ। नखरनि गिरिया सिलिंखार खालामजानाय न'खौ लुफिननो थाखाय सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनगोननि मिजिंथि लानानै दङ। सोरबाफोर अनफावरि गोसोनि रायजो राजाफोरा हेफाजाब हरनो गोसो दङब्ला स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव राङारि अनसुंथाइ हरनो खावलायहरदों दुखुथिया नखरनि थबसा बसुमतारीया। बियो दिनै मोनानि 12:00 समाव मैदेरा फैनानै बे बिथांनि न'खौहाय उतपात खालामनानै दा सिलिंखार खालामजोबनानै दं आरोखि। ओमफ्राय दा माने बेहाथ' दा प्रेजेन्टआवहाय रावबो गैया, फिसाबो गैया, फिसौबो गैया, गाव हारसिंल' थायो। दा माने मानसिया माने हाजिरा मुजिरा मावनानै जायो। दा माने बेहा बे न'खौहाय रिकनस्ट्राक्सन खालामफिननो जेबो राहा लामा गैया। दा अन्नानैहाय सरकारा जुदि बेखौहाय नायोब्ला बिराद गोजोननाय मोनगौमोन आरोखि। बे मैदेरा दिनैहाय खेबनै जादों। खेबसे होहरखांखाबाय आरो उनावहाय नेक्स्ट टाइम फैनानै बिनि न'खौ धंस खालामजोबदों आरोखि। आरो वालखौबो सफायलांजोब्बाय। ओमफ्राय खिरखि बायदिसिनाखौ बोफाय बोसि खालामनानैहाय माइरं संख्रै बेफोरबायदि बायदिसिना बेसाद जानानै थांदों आरोखि मैदेरा मोनायाव। माबेसेमोन? मैदेराथ' जोंनि नुनायावथ' मासेल'मोन। ओमफ्राय माने बे मैदेरा बार फैबाय थाखायो। दाख्लैबो खेबसे फैबाय आरो दिनै दाख्लैबो खेबसे बिनि खिरखिखौ बोखारलांखादों। ओमफ्राय दिनैहायबा हले बिनि ओंखाम संग्रा उन्दुग्रा एकदम धंस खालामलांजोबदों आरोखि। बे दिनै हराव मैदेर फैनानै गासिनो सिफायलांजोब्बाय इन्जुर आरो वाल न'खौबो, सोरखारि न'खौ। खयथा समाव फैया? 12:00 समाव। मैदेरा माबेसे बायदि? मासेल'खा। हरसेयाव खनबेसे फैया? खनसेल'सो फैदों। खनसेल'सो फैनाय खोनादों। ओमफ्राय उनाव फैदों ना मादों बेखौ मिथिला। ओमफ्राय मा खहा जाखो? नै माबा वालानो माबाजोब्बाय आरो नैबे ओंखाम संग्रा दंमोन बेखौ फोसाबखायाखै आं ओंखामल' सङो होननानै माबाखायाखै आङो। बेसेबांसिम खहा जाखो ओमफ्राय जेन'बा? बे वालानो थांजोब्बाय नै। वाला थांजोब्बाय। ओमफ्राय दा बेखौ बानायनो थाखाय मा राहा दं? नांखागोन एसे गोगोमैनो। नोंनियावथ' जेबो गैयाना? ओहो। दा मा सानो जेनेबा? दा मा बुंनो गोसो जायो? दा सरकारा होयोना होआ, बेसेबां होबाबो बेसेबां होगोनथाय। दाथ' 50-60 नङाबानो जाखाया। न'खराव सोर सोर दं नोंसोरहा? आं हारसिंल'सो। रावबो गैलाना? ओहो, रावबो गैला। माने अननानै होयोना मायो जायखिया बिबा मा बुंहरगोनथाय। रायजो राजा बेखौबो आं बुंनो रोङा। गावसोर अननानै होबालाय नाजावगोन। रायजोआव मा बुङोथाय।